तो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय इन्टारेस्टिं मोनगोन आरो ना गुसुं भिडिअबाबो बेनिखायनो बुंदो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय एसे मिनिबानो जाबाय आरो ना तो बिदिब्ला बांद्राय पेक बुकिबाय थाला भिडिअखौ सुरु खालामखानोसै आरो ना बाजै नोंथ' दुगैखांबायलै मा खालामनो नायदों ओमफ्राय देलायनोसै ओमफ्राय ए देलायलायगोन आरो देलायलायनाङा दे मोजां नुखायो देलायाबा माबायदि नुयो नायलाय आंखौ देलायाबाबो मोजां नुखायो दे बेखौहाय माने बेखौ देलायाबाबो साबसिन नुखायो बेखौहाय देलायाबा माबायदि नुयो आंखौ माबायदि नुनोखाय मोसौ बुरि बायदि नुगोन आरो नायनि मा मेकआप लागायनो नायदो नोङो नै ए बेखौनो फोनगोन आरो बेखौ फुननोसै देलाय दे फोन माबायदि नुयो नायनि मोजां नुबायना मोजां नुनायालाय नुबाय खनसे खुदुम हरलाय बरियासिनो आयु मा एसे गोदोलै बहाबासो नांहैदो नोंनि खुदुमनाया जाबाय जागोन दे उनाव मोजां खुदुमलायसिगोन मोथाङावहाय दोननोसै नामा बाय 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 सना I love you